खानो रोंबाय आरोना नै ट्राइ खालाम माने खानो रोंबाय नै बिराद इन्ट्रेस्ट लोगोफोर नै खानायखौ लानो रोंगोना रोङाखै आंना फिसालाया भिडिअखौ जाबाय ओमफ्राय एसे फिसिनानै माबा हेलो एवरीवन खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय लोगोफोर जोंहा दिनै फिसालानि पेरेन्ट्स मिटिं दंमोन थ' बेयाव फैदोंमोन आरोना ओमफ्राय नैबे साहा बागाना ना बे स्कुल खाथियावनो दङ थ' दसे बेरायनो फैदोंमोन ओमफ्राय दा मालाय नै साहा बागाना माने गोरलै बिजौ ओंखारजोब्बाय आरोना थ' बेखौनो दा खानाय सोलिगासिनो दङ लोगोफोर नै गोरलै आरोना नै बिदि खेबस'योनो आरो दा बे गोरलैखौ आरोना नै बेबायदि खेबस'यो दा आंबो खेबस'बाय आरोना दा बै आब'मोन खानायाव आं होलांनोसै नै जि मोजां मोनबाय नै आङो साहा बिजौ खेबस'लायबाय आरोना नै दा होलांसै ओमफ्राय नायदो नै लोगोफोर नोंथांमोना साहा बागाना बिराद गुवार आरोना लोगोफोर थ' नुफैनानै आं बिराद मोजां मोनदों बैथिंजाय खागासिनो आरोना र' आङो बारलांनो दे ओरैजाय नै ओरैजाय बारलांनो फिउनो 1 2 3 गो नै लोगोफोर बिराद मोजां आङो थाबायगासिनो आरोना नै थाबायगासिनो दङ फैदो होमबा नै फिसालाया ससे थाबायनोसै आरोना साहा बागानाव आयु नांथाबायसो माथो बिदिनो साहा बागान साहा र' आङो बिसोर खानायखौ खिन्थानो दे लोगोफोर बिराद स्पिड खाखायो आरोना लामायानो नै वाव गोलैथारसै रा खस्थ'थारहाय रास्ता इधर ओइ नै मालाय खागासिनो दं आरोना खागासिनो नै मालाय लोगोफोर नै बिजौआ जि मोजां दं आंहाबो खागासिनो आरोना नै खागासिनो नै मालाय इसोर खानो गोरों नालाय लोगोफोर एकदम माने थब खायो आंहा एकदम जाया आरोना नै नो आं खानो नै आङो साहा बागानाव दंफैयो नोंथांमोना मिथिखाबाय ओमफ्राय फिसालाखौ आङो भिडिअ लाहोदों दा आंबो एसे साहा बिलाइ खानोसै आरोना साहा बिलाइ आं खानाया जादोंना जायाखै बैसोर एसे गोजानावसो दे नै बिदि खाबाय आरोना आङो खानानै दा होलांनोसै जि मोजां खेब खानो आरोना खानायखौ माबा बेसेबां मोनबा ओमफ्राय ओरै फै ओरै नाय आं खानोसै नै खाबाय नै आंबो बिराद मोजां खिलिनानै दङ दा खानायनि टाइम जाबाय नालाय ओंखायनो मालाय खागासिनो आरोना आंबो हाजिराखौनो मावफैनांसिगोन नामा साहा बिलाइ खानो बिराद मोजां इजि गुरै आरोना बिराद नरम एक मुथा मोनबाय दे थेब खा दे आंना नै फिसालायाबो खाबाय आरोना साहा बिलाइ दा आन्टि मोननो होलांसै ना खागासिनो मालाय बिजौ जाजोबथारबाय नै लोगोफोर गासिबो बिजौ जाजोब्बाय आरोना खानायनि टाइम जाबाय नालाय वाव जेरैबो हैनोनो गियो आरोखि बियो थोदो मुथासे मोनबायना जों खानानै बिमा फिसा थ' फैदो चलो थ' फैदो गोलैगोन मोजां थारनानै सोर मारा ये
होबाय ना आखाइ साबाय कैसे तोड़ते हैं देखती हूँ मैं वीडियो बना रही हूँ मैं चलो स्पीड स्पीड तोड़ खागासिनो मालाय नै खागासिनो खर'आव लायो आरोना खागासिनो टिक टिक ले लो हो गया ना मेरा ये बास्केट है इथिंथ' गैला ओरैबो गैला ओरै फै खानो रोंबाय आरोना नै ट्राइ खालाम माने खानो रोंबाय नै बिराद इन्ट्रेस्ट लोगोफोर नै खानायखौ लानो रोंगोन ना रोङाखै दाना फिसालाया भिडिअखौ जाबाय ओमफ्राय एसे फिसिंनानै माबा अ आइ रोंदोंना नै लोगोफोर आंनि साहा बिलाइ खानाया नायलाय नांखाबायलै नै इधर नहीं है और इधर से है जोङो नै खानोबो सोलोंबाय खाबायबो ओमफ्राय थांफिनगासिनो आरोना जोङो थ'दो बेगा मोजांला बेजोंसो थ'दो ओरै खानो गुरैथार आइ फिसाया खागासिनो मानसिफ्रा फैदेरगासिनो आरोना खानो बिराद गुदुं जादोंमोन मबाइला एकदम भिडिअखौनो लानोनो हायासै मोजांखौनो आरोना आइ फिसाया गोलैलायलांबायसो नाय मोजाङै गोलैलायबाय नै साबिया सिङाव सोदोंना बिराद गेजेराव दङ आरोना लोगोफोर जोङो ओमफ्राय थांगासिनो दा जोङो दा थांनोसै आरोना माने बै जों होयो ओमफ्राय दा जोङो ओरै खावसेथिंजाय फैबाय आरोना ओमफ्राय भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला जोंबो थांफिनसै बोथोरनि खोथा मानो होनब्ला अखा थाइफ्रिगासिनो जों दा थांसै आरोना लोगोफोर अब्ला दिनै नोंथांमोना नुखाबाय नै साहा बागानखौ आरोना आंनि फिसालानि स्कुल खाथियावनो दङ साहा बागाना थ' बेखौनो आङो फैनाय हिसाबै एसे बेरायना नायलांसै होननानैहाय फैनाय जादों ओमफ्राय बेखौनो आंजों लोगोसे नोंथांमोननोबो माने आं नायनायजों लोगोसे नोंथांमोननोबो आं शेयार खालामनाय जाबाय अब्ला दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो बाय बाय